हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो अबाउट बड' सेलिब्रिटीज यूट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोनसे आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट्स लानानै। स' लोगोफोर मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। स' लोगोफोर बैसागुआथ' फैलायगौना, स' बेजोंनो सोमोन्दो लाखिनानै दायो जाखांफुनाय बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जेसि नार्जारी एबा जयचरन नार्जारी बिथाङा बावखुंग्रि हाजो सेरनि मुंनि गोदान मोनसे मिउजिक फैनो थांगासिनो लोगोफोर बावखुंग्रि हाजो सेरनि बे मेथाइखौ रोजाबदों जेसि नार्जारी बिथांजों लोगोसे फुंबिलि बसुमतारी बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअआव जों सोरखौ फाव खालामनाय नुनो मोनगोन आरो बबे प्रडाक्शनाव नुनो मोनगोन बेनि बागै मोजाङै डिटेल्स मोननाय जायाखै लोगोफोर, जायनि थाखाय आं नोंथांमोनजों शेयार खालामनो हायाखै। स' लोगोफोर बे मिउजिक भिडिअआव जों सोरखौ फाव खालामनाय नुनो मोनमारगोन आरो बबे प्रडाक्शन एबा इउट्यूब चेनेलावहाय नुनो मोनगोन बेनि बागै आं उनाव डिटेल्स कालेक्ट खालामनानै नोंथांमोनजों शेयार खालामफिनगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर जेसि नार्जारी बिथांनि आपकामिं बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर, आरो नायनो थाखाय एसे नेनानै थादो। आरो जेसि नार्जारी बिथाङा नोंथांमोननि सोरनि फेभरेट सिंगार कमेन्टआव खोन्थाहरनो दाबावदो लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि शर्ट आपडेटआ बेनोमोन। गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।